हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बियो हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों। ओंखायनो बे हलि बे दमासि बे मायबा फुजा माराय बेफोरो जोंनि थाखाय दायो जेबो नंथ'आ। हेल' मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। जोंहा गर्जन मोसाहारिया दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि हेंथायै बिजेपिनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। थारैनो बिजेपि सरकारा दिनै जोंनि बर'फोरखौ मा टारगेट खालामगासिनो, मायाव लांगासिनो, मारै फोजोबनो नागिरगासिनो बिनि बिसय जोंहा गर्जन मोसाहारिया रोखा रोखा बेरफ्रुसारनाय खेंफोरथि होदों। फारसेथिं जोंहा प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे जोङो दायो खेराइ फुजा थुजा बेफोरो दायो मोसानो सम गैया, जेब्लानाखि बड'लेण्ड मोनगोन अब्ला जोङो जेसेबां हायो जोङो मोसागोन खेराइ फुजाफ्राव होननानै प्रमद बर' सारा बुंदोंमोन। नाथाय फिन जोंहा प्रमद बर' सारा जे इउपिपिएलआव थांनानै बिथाङा जेब्लानाखि इलेक्सन गेलेदों बे समावनो जोंहा प्रमद बर' सारा बाज्ल' मोसाबाय जे बिथाङा बुंदोंमोन जे खेराइ फुजाफ्राव जोंहा मोसानो सम गैया, जेब्लानाखि बड'लेण्ड मोनगोन अब्ला जों हाजासे मोसागोन। थारैनो बिटिआर एग्रिमेन्टआ थारैनो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बड'लेण्ड मोनमारबाय नामा? बिनि थाखायनो दिनै प्रमद बर' सारा मोसादों नङा होनब्ला? अब्ला रायजोफोर नोंथांमोना गर्जन मोसाहारि सारनि बुंनाय बिबुंथिखौ स्क्रिनाव नायनानै लाग्रो बा खोनासंदो। नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय दै रायजोफोर। अब्ला नोंथांमोना फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो। गोबां गाज्रि अबस्थायाव दाबो संसार जानानै दङ। ओंखायनो बे हलि बे दमासि बे मायबा फुजा माराय बेफोरो जोंनि थाखाय दायो जेबो नंथ'आ। जोंनि थाखाय मोनसेल' थांखिया जाबाय जोंनो बड'लेण्ड नांग्रोगोन। बड'लेण्ड मोननायनि उनाव जों रंजागोन, बड'लेण्ड मोननायनि उनाव जों मोसागोन। हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बियो हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों। बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो? बेयो मोनसे खान्थाल फिथाइ, देदगा फुंगा खान्थाल फिथाइ, नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रोयो रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय बिटिआर एकर्ड। बिपिएफ आरो इउपिपिएल ज' जानायाव जोंलाय मानो गाबनो? दा गाबनांगौआ बिथांमोनासो साननांगौ। जेब्लानाखि बिपिएफआ कंग्रेस एलायन्सआव दंमोन, रह' राजा फिसा बायदि रायजो खुंदोंमोन कंग्रेसनि थथा तरुण गगৈ देबनि अननायाव। जेब्ला बिपिएफआ कंग्रेसखौ जुगारो गाद्दारि खालामो, बिजेपिजों थाङो, बिजेपिजों बल जोखोदावनाय बायदि जोखोदाव हरजाबाय आरो दिनै इउपिपिएलआ बिजेपिआव थानानै मा मावनो हाखो? गावसिनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि दफाखौ मोनसेबो खालामाखै। दा नैबे दायनिफ्राय बारग'नो दिपेन बर'आ मोनसे कार्डसो गेलेदों आरो मा बर' रायजो राजाखौहाय हारिनि बाथ्रा बुंब्ला खौसेथिनि बाथ्रा बुंबा जोंनि थैया दुंब्लाबो नालाय नैबे जाहैबाय हिमन्त बिश्व शर्मानि फर्मुलाखौ हिमन्त बिश्व शर्मानि माउथपिससो दिपेन बर'नि बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा। बाथ्राया रायजोफोर खोनासं। एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हिमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरव गगৈর বাদে বেলেগ কোথায় নাই। 10টাनिफ्राय 15টা गौरव गगৈया आफार आसामाव हारसिङैनो एमएलए लाबोगोन। फारसेथिं लवार आसामाव नामनि अखमत जोंनि एखेबारे जायान किलार रकिबुल हुसेना 10टानिफ्राय 11टा 12टा एमएलएखौ देरहाहोगोन। जेबो फर्मुला गैया हिमन्त बिश्व शर्माया। बेखायनो बिथाङा बिटिआरनि बे 15टा एमएलएखौ टारगेट खालामदों आरो मा बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हादिदग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेख'नाय बायदि जानायनि फर्मुलासो। बावहाय जेबो सैथोथा आरो इमोसन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया। खनसेबाव हिमन्त बिश्व शर्माया बिपिएफ आरो इउपिपिएलखौ थगायनोसो नागिरदों। बिबारा बेनोथ' बुद्धिया, बेना आखला बेबायदिनोथार। हिमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान, अमा हालौनायाव सैमानि आगान, बेनि अनगायै जेबो नङा। रायजोफोर साबधान, बे बिजेपिआ सारा भारतखौ धंस खालामबाय। नै रायजोफोर माबा स्मार्ट मिटार आंना मासाव मा जायोमोन आवगायनि मिटारावहाय 400निफ्राय 800 एबार 4,500 फैदों। मैया दाखालि मोनसे निउसाव नायदों बिहाराव सासे एखे दरिद्र बिपिएल फेमिलिनि व्यक्ति 31 लाखनो बे स्मार्ट मिटार जाखारदों। बे बिजेपिआ गोदोनि जमिनदार सासनखौ लाबोफिननो नागिरदों।
लेन्डलर्ड सासनखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरदों बेखायनो दा कमन पिपल मास्ट बी अवेयर दिस इज द डिजाइन अफ मिस्टार हिमन्त बिश्व शर्मा दैट ही वान्ट टु रुल आस जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि फाफ्लियाव होनानै सोरखौबा गावनोसो टारगेट लादों हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन प्रमदनि फाफ्लियाव होनानै बे हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों नाथाय कंग्रेसआ मालाबाबो बिदि नङा कंग्रेसआ गासैबो जनगोष्ठीखौ मदद होग्रा कंग्रेसनि आमोलाव हेतेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएसि जोनोम होदों तरुण गगैनि आमोलाव तरुण गगैया होनदों बिथाङा बिटिसिखौ जोनोम होदों दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो बेयो मोनसे खान्थाल फिथाइ देदगा फुंगा खान्थाल फिथाइ नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रोयो रेवा गरसेबो गैया बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड बुंनांगौबा बेबायदिनो बुंलायलाङो रुपस्रिनि नाम सोलायनाया बियो प्रमदनि आइडिया नङा रूपश्रीनि नाम सोलायनाया दिपेननि आइडिया नङा बे रूपश्रीनि प्रथम नाम सोलायनायनि आइडियाखौ गर्जन मोसाहारिया जेब्ला पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनि चिफ कनभेनरमोन बे रूपश्रीयाव बानायबाय थानाय समावहाय एक्सन कमिटिनि 10 जन 12 जन मानसिखौ लानानै आं फैदों जे रूपश्रीया मोनसे जारिमिनारि बेखायनो बे नामखौ जोङो एसे सोलाय सोल' खालामनि रूपश्रीया रूपश्रीनि थाबाय थागोन नामखौ जोङो गाबज्रिगोन आङो आंनि माबायावबो फेसबुकाव हगारना होदों जे जोङो 1 नाम्बार चइस 2 नाम्बार चइस 1 नाम्बार चइसआ जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म रूपश्री एयारपर्ट आरो 2 नाम्बार चइसआ जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म रूपश्री एयारपर्ट कारण जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नामाव गोबां जेबायदि अनुष्ठानफोर गैया आं बेखायनो बेखौ बोलो होदोंमोन दा बेखायनो बेयो प्रमदनि आइडिया मालाबाबो नङा जाय हक बिथाङा जे रूपश्रीनि खोथाखौ बुंदों बिनि सिगां बिथाङा बै एनडिएफबिफोरनि जेलाव जोबजानायनि खोथाखौसो बुंनांगौमोन कारण बिथाङाबो आन्दोलनकारि बे रूपश्रीनि खोथा बुंनायनि सिगां बिथाङा मा बुंनांगौमोन जे बिथांनि बै बिटिआर रेकर्डनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट जायाखै गामिया मानो दाबोनो हाबाखै नैबे खोथाखौसो बुंनांगौमोन दा बिथाङा बेफोर खोथाखौ बुङा मायानो मालाय आसमल मावखोन्दा आद्रा खामानिखौसो हिन्दी जे इंलिस जाया मबाइलाव नायला बोदलाबायना बुंबाय बेफोरनो जाहैबाय बेसेबां लासिं सिं गोबां बुङोब्ला बेनो दा गावजों गाव बुसिलायनायसो जायो खिन्थु आङो सानदोंमोन जयन्त बिथाङा एखे स्रा स्रा बे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन खारन जोङो आन्दोलनकारि बिथांनि सायाव गोबां आसा दंमोन आसा खालामनानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहाहोदों नाथाय बर'नि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्राखौनो माथो बुंदिया खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव